जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ जोनोम होनायनि दानसे उनाव जों दिनै क'क्राझारावहाय जोंनि हेड अफिसखौ बेखेवबाय बालागावआवहाय। बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि हानजानि जा फिरफिला, बेखौबो जोङो दिनै गिबि खेबनि थाखाय बेयाव बिरहोनाय जाबाय। ओमफ्राय गोबां रायजो राजानि मददजों जोंनि दिनैनि हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो दासिम। दा नैबे दिनै मावखुलि गोदान बेखेवनायजों लोगोसे गोबां जयनिं जानायखौ नुदों, मा फोरमायगोन बे बुब्लियाव? मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिबो दानाय जादों। सोलिगासिनो जथुम्माया आरो बेजों लोगोसे जोबोद गोजोनथाव जे गुबुन गुबुन हानजानिफ्राय, गुबुन गुबुन ब्लक प्राइमारिफोरनिफ्राय गोबां सुबुंफोर दिनै एपिबि हानजायाव लोगो लाफैदों, जयेन जाफैदों। बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ साबायखर बावो। बेबायदिनो गोबां जायगायावबो जोंखौ जायखिनिया दिनैसिम कन्टेक्ट खालामदों, मेक्सिमाम जायगानिफ्राय जयेन जानोनो एबा हाबनो थाखायनो कन्टेक्ट खालामगासिनो दङ। खिन्थु जोङो सम होनो हायाखै। जों स्ट्राकचार बानायनायावहाय बेसे बांसिन गोसो होगासिनो दङ। जों लासै लासै दिनैनिफ्राय जागायजेनबाय जयनिं प्रग्रामखौ आरो बेबायदिनो जोङो लासै लासै आवगायलांबाय थानोसै। रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों, जुदि नोंथांमोना दाब दाब जायगायाव मिटिं खालामो? आरो रायजो राजाफोरनिफ्राय जों साननायनिख्रुइ माने बांसिन जोङो अनसायनाय मोननो हादों। दाने मानसिफ्रा जे नेनानैसो दङमोन, बेबादि हामजानायखौ जों फोरमायनाय मोनदों। बेवहाय जों गोजोननाय मोनदों। जों मालाबा मालाबा सानो जे जों माबादि आवगायलांनो, खिन्थु जेब्ला रायजोनियाव थाङो बा जोङो गुबुन हाबाफारियाव, गुबुन जायगायावहाय गुबुन सुबुं लोगो मोनब्लाबो बयखौबो जोङो हामजानाय फोरमायनाय मोनदों। बेनिखायनो जों गोजोनदों। आरो गोबाङा बुङो जे बे गोबावसो जाबाय, सिगाङावनो दानांगौमोन, सिगाङावनो खालामनांगौमोन होननानै। ओंखाय जोंहा गोजोननाय दङ। अफक'र्स एनडिएफबिनि बेसआव दानाय बे हानजानि बियो जों नैथि होननानैसो बुंनांगोन। फर्मेलि 1996 एबा 1998 मायथाइयावनो एनडिएफबिया पिडिएफ होननाय मोनसे हानजा दानानै होदोंमोन, जायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय सा 9 एमएलए आरो सासे एमपिबो हरनो हादोंमोन। स' बेनि उनाव गोबाव सम गेप थाबाय। दा जों आसा खालामो, एक्स एनडिएफबिफ्रा जि लुबैनाय हास्थायनाय दङ हारिखौ सिबिनायखौ, जों बेखौ गोथारै आवगायलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। जिहेतु बिटिसि बिसायख'थि फैगासिनो दङ, बेनि सायाव माबा प्लेनिं बा पलिसि जागायबाय नामा? डेफिनेटलि, जों जि फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन, जों बेयावहाय जोंनिफ्रायबो बाहागो लागोन आरो राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो डेम'क्रेटिक प्रसेसआव फुल्लि बाहागो लागोन। बेबादिनो बिसायख'थियावबो बाहागो लागोन। दायो जोंहा स्ट्राकचारा कमप्लिट जायाखै, उन्दै अबस्थायाव दङ। जों आसा खालामो फैगौ मास मोनसेनि दानाव, स्पेसियेलि बे मे दानावहाय जोङो गासैबो स्ट्राकचारखौ कमप्लिट खालामनो हागोन, डिस्ट्रिक्ट, ब्लक एबा प्राइमारि कमिटि दानायफोरखौ। बेनि उनावहाय जोंनि बिसायख'थिनि प्लानिंखौ जोङो जागायगोन। एलायन्सआव गेलेगोन नामा? बेखौथ' जोङो दासिम जोङो सावरायाखै, खिन्थु दिनै बुहुमानो एलायन्सआव सोलिगासिनो दङ। Any politics everywhere, whole वर्ल्डआवनो जोङो एलायन्स नुनो मोनो। बेवहाय we are open, जों अपेन, खिन्थु दासिम जोङो बेनि बागै जोंनि केबिनेटआवहाय सावरायथ'वाखै। नैबे बिटिआर सरकारखौ नोंथाङा माबायदि नुहुरदों, जिहेथु 5 बोसोर दा रानिं सोलिगासिनो दं? ओरैनो एडमिनिस्ट्रेसन नायो, एडमिनिस्ट्रेसननि जिथु बेबस्था बेखौ नायोब्ला जों माने एसे विक जालांनाय बायदि नुदों। प्लास जोंहा पलिटिकेल जेब्ला राइट्स दङमोन, हिस्टरिकेल जेब्ला जिखिनि जोंहा राइट्स दंमोन, बेफोरखौ जोङो खमायलांगासिनो थानाय नुदों। आरो जोंहा जि हांमा हांसानि नागिरनाय बर' हारिनि जारिमिनारि आरो सुबुङारि जि मोनथायनि थाखाय बा सिनायथिनि थाखाय जुजिनाय, बेनि मोनसे गाबथानो जोङो बिथा मोननायखौबो बेखौ जेन जों दिनै एसे एसे खोमालांनो हमदों, बिदि नुदों। आरो बे रोखा नुजाजोब्बाय गासैबो। बेवहाय जों बेखौ गाबथानो थाखाय जों आवगायबोदों, जास्ट माने रैखाथि होनो थाखाय।